गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं एबिएमएसइउनि गाहाय नेहाथारि थाइसेन हुसेना अदालगुरियाव इनकाउन्टार जानाय जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दायनिगिरिया सोर बेखौ आबुं मोनथिस्लाबाजासे इनकाउन्टार खालामनाय मोनथाया पुलिसनि आखायाव गैया होननानै गोख्रों रावजों बुङो। डिम्बेश्वर मोसाहारिनि इनकाउन्टार जानायाव गोजौ आयेननि बिजिरनाय जानांगौ होननानै बुंथिबावो। दुखुथिया नखरा नंखाय दायाव बोलि जानांनाय नखराव जों गासैबो गसंथानांगोन होननाबो बुंथिबावो। नंखाय इनकाउन्टार खालामनाय हुदाखौ पुलिस बिफाना नागारनो थाखाय दाबि खालामदों आरो बिजिरनो थाखाय बिजिरसालिनि बिजिरगिरिनि आखायावसो हगारनांगौ होननानै बुंबावो। बे जाथायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायना होयोदि जाथायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनायखौ खालामना होबाय। बे जाथायखौनो लानानै एमएलए गबिन्द चन्द्रआ बुंदों, गोरोन्थिया सोरनि बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों सोराङाव फैगोन। आसामनि 6 सिडुल ओनसोलनि जिल्लाफोराव एलपि आरो इउपिनि थाखाय जर'खायै टेट आनजाद खुंनो एडभार्टाइजमेन्ट फोसावबाय। गोसो गोनां आरो जाथावना बिजाथिफोरा बे जर'खा टेट आनजादनि आर'जलाइ एबा फोरमान बिलाइखौ अनलाइननि गेजेरजों मावफुंनो हागोन। लोगोसे बिजाथिफोरा 6 सिडुल ओनसोलनि सिङाव थानाय जिल्लाफोरनि जाथारनांगोन। क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दासान्दि सोलिबाय थानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव गोबां रोंगौथिनि नुथायफोरखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव जांख्ला स्टुडिय'आ बर'नि गाननाय जोमनाय, जि जोम, गामसा, जि एबा दख'नाजों बायदि बायदि मुवा बेसादफोर बानायनायखौ सोमोनांथावै नुनो मोनदों आरो बे सोरजिथाया बयखौबो गोसो बोनो हादों। जौनि गेना खान्थियाव लोब्बा थानानै सिबिआइजों हमजानाय दिल्लीनि लेङाइ गिबि मन्थ्रि मनीष सिस'दियाया रेजिगनेसन होनांबाय। मैया दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरिवालआ मनीष सिस'दियानि केबिनेटनिफ्राय रेजिगनेसन होनायखौ आजावो। गुवाहाटीनि बरबारि ओनसोलनि इभिक्सन जालांनाय जाथायफोरनि सायाव कास्टम बसुमतारीया फिनजाथाय खालामदों। आसाम सरकारा साननैसो सिगांनिफ्रायनो बरबारि ओनसोलाव 10 सरकारि हायाव थानाय रायजो राजाफोरनि न'खौ सिफायगासिनो दङ। न' बां सिफायजानाय रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना नांगौ बायदि सम एबा नटिस मोनाखै होननानै फोरमायना होदों। दायो बै जायगानि सुबुंफोरा गोबां जार्लायाव सोलिनानै दङ। मानोना दासान्दि आसामाव हायार सेकेन्डारिनि आनजाद सोलिगासिनो आरो मेट्रिक आनजादाबो 3 मार्चनिफ्राय जागायसिगोन। नाथाय बे ओनसोलनि कारेन्टखौनो दाननानै होजाबाय आरो बे ओनसोलाव न' बांफोरखौबो सिफायनानै होजोबबाय। बैफोरखौ लानानै कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों, आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया हिटलारनि सासन खालामगासिनो आरो बिथाङा उन्दुनाय समाव जा सिमां नुयो बेखौनो बिथाङा फुङाव मावफुङो। बिसायख'थिनि सिगां हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि थागिबि सुबुंफोरखौ माब्लाबाबो होखारनाय जानाय नङा होननानै। नाथाय बे बरबारि ओनसोलाव गोबां मिसिं, कार्बि आरो बर'फोरबो दङ आरो गोबां गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरबो दङ। दायो दुखिया रायजो राजाफोरा गोबां खस्थ' खालामनानैसो न'फोरखौ लुदोंमोन। दायो बैफोर न'आ सिफाय जाजोबबाय। कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों दि दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि सरकारा बैफोर गोरिब गुन्द्रानि न'खौ सिफायनानै बिथांमोना माहाजोननो हगारनानै होगोन आरो माहाजोन कम्पानिफोरनो बे ओनसोलाव कम्पानिनि गिदिर गिदिर बिल्डिं लुनो थाखाय बिथांमोना हगारना होगोन। बेनिखायनो आसामनि बिजेपि सरकारा जाहैबाय दुखिया रायजो राजाफोरनि न'खौ सिफायनानै माहाजोन गिदिर गिदिर कम्पानिनो बे हाखौ गथायनानै होयो। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों आरो बिथाङा बुंबावदों, बे ओनसोलनि जा फरायसा बिथांमोना हायार सेकेन्डारि आनजाद होगासिनो दं आरो मेट्रिक आनजाद होगोन। दा बिथांमोननाव माबोरै फरायनायनि गोसो थाबावगोन, जेराव न' बांखौनो सिफायजोबबाय, कारेन्टखौनो दाननानै होबाय, सानफ्रोमबो जेसिबि आरिजों न'खौ सिफायगासिनो दं। बैफोरखौ लानानै कास्टम बसुमतारी बिथाङा फिनजाथाय खालामदों। आर्जेन्टिनाखौ वर्ल्ड काप देरहाहोनाय हानजानि केप्तेन लियनेल मेसिया फिफानि दा बेस्ट प्लेयार एवार्डखौ मोनबावदों। थांनाय 14 बोसोरनि गेजेराव लियनेल मेसिया 7थि खेब बे मान बान्थाखौ मोननो हानायाव जाफुंसारदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।